भाइरास मीडिया हाइलाइट खालामदों फिसा फिसा खालामदों फ्रन्ट पेजाव माखासेया होआखै बे खोथाखौ लानानै बिथाङा बुंदों जे बर'फोरा जे शान्ति लाबोबाय शान्ति परिबेश जाबाय जौगानायनि थाखाय दिनै खामानि मावदों बे खोथाखौ दिनै बयबो मिथिनाया मोजां दा बिथाङा जोंनि एम्बासाडर हिसाबै खामानि मावदों आरो दिनै नोंथांमोना नाय आसामाव मैदाम आहमनि जि हेरिटेज दंमोन अफिसियेल लेंगुवेज অসমীয়া ভাষা অসমৰ ৰাজ্যিক ভাষা বড়ো ভাষা অসমৰ সহযোগী ৰাজ্যিক ভাষা বিটিআৰত বড়ো ভাষাও চলিব অসমীয়া ভাষাও চলিব ইংৰাজী ভাষাও চলিব আমি সমমৰ্যাদাৰে আগবাঢ়ি গৈ আছোঁ ৰাজ্যিক ভাষা এই শিডিউলৰ অন্তৰ্ভুক্ত অসমীয়া ভাষা আজি ক্লাছিকেল লেংগুৱেজ হিচাপে ধ্ৰুপদী ভাষা হিচাপে আজি স্বীকৃতি পালে আমি গৌৰৱ ফিল কৰিছোঁ বড়ো ভাষাকো সেই পৰ্যায়লৈ নিবৰ কাৰণে আমি যথোপযুক্ত কাম কৰিব লাগিব जों खामानि मावनांगोन दा आंनि बुंनाय बाथ्राया बेसो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जे असमिया रावखौ 2000 बोसोरनि राव होननानै बिथांमोना दिनै एस्टाब्लिश खालामबाय प्रधानमन्त्रिनि केबिनेटनि आखाइजोंनो खालामबाय आरो असमिया सिगां ना बेंगलिया सिगां ना असमिया सिगां बेंगलिया असमिया भाषाखौ बुथारगोन नामा असमिया बेंगलिखौ बुथारगोन नामा बिनि मोनसे जुद्ध दङमोन बेखौ दिनै बिथांमोना फोजोबनानै लाबाय जे नङा असमिया जोङो 2000 बोसोरनि पुराना भाषा दिनै बिथांमोना बिहुखौ मोसानानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामबाय मैदामखौ वर्ल्ड हेरिटेज साइट खालामबाय असमिया भाषाखौ क्लासिकेल लेंगुवेज खालामबाय बिनि उनाव बागुरुम्बाखौ गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनो गोनां दंमोन किन्तु दिनै बिथांमोना दानस्रिंनानै फैबाय थानाय समाव फेब्रुवारि दाननि 23 अक्ट'आव झुमुरखौसो विश्व रेकर्ड खालामनायनि थाखाय आसाम सरकारा थांखि लादों जोंहा गोसोआव दुखु मोनदों आरो बेखायनो बड'लेण्ड महोत्सव रायजोफोर जोंनि चेलेन्जआबो खम नङा जोंबो हायो बड'लेण्ड महोत्सव खुंनायनि उनाव आसामनि इन्टेलेक्चुवेल आसामनि मिडिया आसामनि सरकारनि इसिङारि बायजोआरि गासै मेसिनारिया भाइब्रेसन जादों मास्टार स्ट्रक जादों सार्जिकेल स्ट्राइक जादों आरो बे मा काण्ड जाखो बे माबायदि खामानि खालाय सोर साना माला साना माब्रै मावखो जोंथ' मिथिस्लाबासै खुनु पाब्लिसिटि गैया सप्ता खनसेनि सिगांसो ट्रेना जेला गंनै थांबाय स्पेसियेल ट्रेन जोंनि मानसिया थांबाय दिल्लीयाव बिराद वेल डिसिप्लिन प्रग्राम खालामबाय गोदान IPS अफिसार माने बिहारि जागोन कि जाने आंहा हारिनि सायाव मुगैनाय गैया थिखिनि लालायनाय बुंबाय जे बर'आ थ' बहुत एक्सट्रिमिस्ट दङ ओरै दङ नोंसोर मा मेथाइ खनगोन मा मोसागोन मा गानगोन मा बेनार लागोन जोंथ' पारमिसन होनो हाया पारमिसनबो होनो नागिरा माने जोंखौ सानो जे बर' माने एबसु माने छात्र संगठन कलेजनि संगठन बिसोरलाय मा दङ किन्तु बिथांमोना जोंखौ बुजियाखै आरो बिथांनि DCPखौ जेला जों बुंबाय बे DCPआ टावाङाव SP जानानै थांनाय बर'नि सोमोन्दै मिथिगोन मोजाङै मिथिगौ भैरबकुन्दजों बियो ट्रेभेल खालामो बिनि उनाव दिल्लीयाव सेन्ट्रेलाव बे DCP जाहैदों बिथाङा रेसपन्स होबाय जे नङा आं बर'फोरखौ मिथिगौ आं एबसुखौ मिथिगौ बिराद डिसिप्लिन अर्गेनाइजेसन मदिया जेला फैनानै बुंबाय नोंथांमोना दिल्लीयाव रेलि खालाम दिल्लीनि मानसिफोरनो देखाय आरो बर'आ मा दिल्लीयाव देखायनानै थां पुलिसनि मोखाङा गोसोम जाबाय रायजोफोर जोंखौ दाबो बेबायदि नेग्लेक्ट खालामनो नागिरो जोंखौ दाबो बेबायदि बन्सित खालामनो नागिरो दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद जोङो मोनसे सिद्धान्त लादोंमोन सिङाव जे बर'नि 21 आइटेम 21 आइटेम बेखौ GI टेग खालामनांगौ आं आर'नाइखौल' लाबा जाया बे आर'नाइया आंनिबो जानो हागौ गुबुननिबो जानो हागौ बेखौ नोङो इण्ड'नेसियावबो गाननो हागौ थाइलेण्डआवबो गाननो हागौ बे आर'नाइनि डेफिनेसना मा आर'नाइनि आगरा मा आंनि आइ आंनि आब' आंनि बाजै आंनि आयं आनै बिथांमोना जे बे आर'नाइखौ जुग बोसोरनिफ्रायनो दाबोदों जों जे गोदोनायाव गावनि आत्ममर्यादा स्वाभिमाननि महर हिसाबै जों लाबोदों किन्तु बे आर'नाइया जोंनि नंगौना नङा आं बुंबा आं केम खालामबाथ' जायाना सिक्रेट
आइडेन्टिटि होनांगोन नाफाम आर'नाइ जौ गिसि जौ गिरान दख'ना गामसा खाम जथा सिफुं गासै 21टा पृथिबियाव बेबायदि रेकर्ड गैया मोनसे जातिनो खेबसेनो 21टा GI टेग होनाय बेखौ बर'फ्रासो खालामनो हादों रायजो राजाफोरखौ आरो बे बर' जातिनि मोनसे इउनिटि बर' हारिनि मोनसे गिदिर नाजानाय बिराद गिदिर गिदिर खामानि जादों रायजोफोर खिन्थु बेफोरखौ जोङो नायसना 2020 सान्ति सुक्तिनि उनाव रायमना नेशनेल पार्क जों मोनबाय सिखना जोहोलाव नेशनेल पार्क जों मोनबाय मोननै नेशनेल पार्क बड'लेण्डनि बे ओनसोलावनो आरो बिनि उनाव जोंनि ओनसोलाव सान्ति गायसननायनि खामानिखौ जों मावबाय बिसोरो बर' জাতি গঠন প্ৰক্ৰিয়াক আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত আমি নিষ্ঠাভাৱে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই কাম কৰিছিল আমাৰ অঞ্চলত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ছাত্ৰ সংগঠনৰ লগত আমি আজি কাম কৰি আছো প্ৰায় 30টা জনগোষ্ঠীয় জনজাতীয় ছাত্ৰ সংগঠনৰ লগত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই ভাতৃত্ববোধ ভাই ককাই সমন্বয় গঢ় দিয়াৰ কাৰণে এই জাতিয়ে আনটো জাতিক আগুৱাই নিয়াৰ কাৰণে দাদা ভাইৰ নিচিনা বিগ ব্ৰাদাৰ নিচিনাকৈ আমি আগবাঢ়ি পেলাই কাম কৰি আছো আৰু শান্তি সমন্বয় ভাতৃত্ববোধ সম অধিকাৰ সম মৰ্যাদা দিয়াৰ ক্ষেত্ৰত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমি চৰকাৰক সদায় মাত মাতি যাম আৰু ৰাইজক সদায় আমি আশ্বস্ত কৰিম যে বিটিআৰত কোনো ভয় ভাবুকি কোনো ঘৃণা কোনো কাৰো অস্তিত্ব কোনো কাৰো ভাষা কাৰো মাটি বাৰী সংকট অহাৰ কোনো কথা ইয়াত আহিব নোৱাৰে আমি একেলগে থকাৰ কাৰণে 35 লক্ষ বিটিআৰবাসী ৰাইজৰ কথা চিন্তা কৰি পেলাই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই বিগ ব্ৰাদাৰ ভাতৃত্ববোধৰ দাদা ভাইৰ এটা সম্পৰ্কৰে 30টা জনগোষ্ঠীয় ছাত্ৰ সংগঠনৰ লগত আমি কাম কৰি আছো मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङा सफैबाय जोंनि हारिमु जोंनि राव जोंनि हा हु प्रिजार्भ खालामनाय प्रटेक्शननि थाखाय एबसुआ अरायबो खामानि मावलांगोन आरो राजनैतिक भाबै जोंनि जि मावनो गोनां दङ फैबाय थानाय समाव जोंनि जि सुक्तिखौ आयेननि मर्यादा होनायनि गेजेरजों आं दहायनो अलरेडि नोंथांमोननो बुंबाय जे फैबाय थानाय 1-2 मासनि गेजेराव जोङो मोनसे गिदिर एचिभमेन्ट मोननांगौनि थाखाय जोङो मेंनाय जिरायनाय गैयाजासे जों खामानि मावबाय थादों नुनायाव आं सासे नर्मेल मानसि नुनायाव प्रमद बर' मानगोनां चिफ बिथाङा सासे नर्मेल मानसि खिन्थु जोंनि बे नर्मेलिटिया मोखाङाव जेसेबां डिसप्ले जायो इसिङाव हारिनि थाखाय समाजनि थाखाय जोंनि इस्यु एजेन्डा प्रायरिटि बेसिसाव जोङो सानफ्रोमबो गोसो सिङाव बेखौनो लानानै उसुखुथु मोनबाय थायो मालाबा उन्दुलाङा मालाबा थाब सिरि मोनो मालाबा बेबायदि किउरियसिटि उमुखखौ बुंहैनांगौ उमुखनियाव थांनांगौ उमुखखौ नारसिनहैनांगौ बे बाथ्राखौ जों जिरायनानै थाबा जानाय नङा गाबोन 4टा बाजियाव थांनानै उमुखनियाव थांनानै बुंहैनांगौ बे मबिलाइजेसनाव रेस्टलेस बे 5 बोसोराव जोङो खामानि मावगासिनो रायजो राजा नोंथांमोन आरो जाय जिखि बाथ्रा बुङा मानो बे खोथा बाथ्राफोरखौ लानानै जोङो खर'खौ गुदुं खालामनानै लाखिनायनि बाथ्रा गैया दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन सोलोंथाइया 1 नम्बर हारि मोनसे जौगानायनि हारि थांना थानायनि थाखाय जोंनि रांखान्थिखौ जौगाहोनांगोन आरो जोङो एमप्लयमेन्ट जोङो साख्रि बाख्रि रिएपइन्टमेन्ट रिक्रुटमेन्ट बेखौबो मोननांगोन आरो जौगानाय जोंनि इनफ्रास्ट्राक्चार जोंनि न'खरनि जौगानाय जोंनि थांना थानाय बे गासैबो खामानिया मोननांगोन रायजो राजानि जि अधिकार अरुणोदय मोननांगौ आइवाइनाव मोननांगौ नोंथांमोननि बृद्ध पेन्सन सेल्फ हेल्प ग्रुपनि बिधवा पेन्सन बिनि राइट्स आरो बिनि जि मोनसे मर्यादा नोंथांमोना जि मोननांगौ नागरिक हिसाबै देशनि नागरिक हिसाबै आसाम सरकारा जि परिकल्पना खालामगोन बिटिआर सरकारा जि परिकल्पना खालामगोन भारत सरकारा जि परिकल्पना खालामगोन बेयाव जाहाथे मालाबाबो लेहेम जाया बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो सांग्राङै खामानि मावगोन आरो जोबथारनायाव बे बाथ्राखौ आं स्पष्टयै बुंगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन क्वालिटी इडुकेसन गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बर' मिडियामाव फरायनाय फरायसा फरायसुलिफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ क्लास 9आव 10आव
टेलेन्ट सार्च सेन्टार जों खुंदों कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होनानै जों बरायदों आरो लोगोसेनो बिमा बिफाजों फरायसा फरायसुलि गार्जेनजों सावरायदों जोंनि गथ' गथायफ्राबो डाक्टार इन्जिनियार जानांगौ जोंनि गथायफ्राबो आईएएस आईपीएस एपीएस एचएस जानांगौ प्रफेसार बेंकिं सार्भिस रेलवे सार्भिस टीचार जेराव थाङा मानो क्लारिकेल केडार जायफ्रा साख्रि मावनो गोसो बिथांमोना बे जायगायाव मोनहैनांगौ आरो बेखायनो दिनै बिटिआर काउन्सिला प्रमद बर' बिथांखौ जोङो जेब्लायबो धन्यबाद होनांगोन जे बिथाङा सुपार 50 बड'फानि मुंजों मेडिकेल इन्जिनियारिं एपीएस यूपीएससी नि थाखाय अभियान आरम्भ खालामनायनि गेजेरजों सक्सेसफुल रिजाल्ट मोननो हादों आरो देग्लाय 15 जन बर' फरायसा फरायसुलिया एसीएस एपीएस एलाइड सार्भिसाव मासि मोनदों बे जोंनि गोग्गाथाव हिउमेन रिसोर्स दानायनि मोनसे केपिटेल आरो थांनाय समाव जोंनि बर' फरायसा फरायसुलि बर' मिडियाम बर' फरायसा फरायसुलि गुबुन मिडियामाव फरायनाय बिसोरो 50 जननिबो बारा आसामनि गुबुन गुबुन मेडिकेल कलेजाव एडमिशन मोननो हादों दा बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन आजमला बदरुद्दिन आजमला सासे पलिटिशियान किन्तु आजमल फाउन्डेशन आजमल सुपार 40 आजमल आईएएस एकाडेमी बुरखा लानाय गथ'फोर हाजिरा हुजिरा खामला मावग्रा जोंनि जायगायाव टेम्पो सालायफैयो मिस्ट्रि सालायो लेबार मावो बिसोरनि गथ' गथायफ्रा मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेजाव मोनहैबाय बिसोरनि गथ' गथाया आईएएस आईपीएस डाक्टार इन्जिनियार एलएलबी एलएलएम खालामनानै गासै आसामनि जेसेबां हाइकर्ट दङ आसामाव मोनसे हाइकर्ट दङ सेसन कर्ट स्पेसियेल सिजिएम कर्ट बिसोरनि गासिबो उकिला भर्ति मण्डल काननगय एसडीसी गासिबो दिनै दारिगावआवनो भर्ति जोंहा बिसोरनि हारिजों गाज्रि मोननांगौ गैया बिसोरनि मिशन आरो अबजेक्टिभा मा बिउरोक्रेसि कब्जा खालामनांगौ मेडिकेल इन्जिनियारिं कब्जा खालामनांगौ आयेनखौ कब्जायाव लानांगौ आरो दिनै बिहारनि सुपार 30 आनन्द कुमारनि गोरिब गुन्द्रानि गथ'फोर जायफोरा हाजिरा हुजिरा मावो बास कन्डाक्टर ड्राइभार हेन्डिमेन लेबार कम्पानियाव खामानि मावग्रा भारतनि आईआईटिफोराव सुपार 30 नि गेजेरजों गोरिब गुन्द्रा हाजिरा हुजिरा मावग्रानि गथ'फ्रा दिनै सफैबाय दिनै जोङो बेखौनो साननानै मालाबा दुखु मोनो जोङो फावसायना थायाखै खमबो जायाखै किन्तु मिसिङा जोंनिख्रुइ बारा ट्राइबेलनि गेजेराव मिनाया जोंनिख्रुइ बारा जों कम्पिटिसन खालामनांगोन जुजिनांगोनब्ला फरायनांगोन फरायाब्ला लामाया आन्दायगोन फरायनाया जाबाय मोनसे हारि जौगानाय देशनि मोनसे टुल मोनसे सिनस्रि आरो बेखायनो आङो गोलाव खालामनो सानाखै जे दैफां ओनसोलाव फरायनायनि जि मोनसे रिभलिउसन फरायनायनि जि मोनसे जावरिखांनाय फरायनायनि मोनसे जि जोंनि इसिङारि खामानि गार्जेनफ्राबो दायित्व दङ फरायसा फरायसुलिया फरायगोन गार्जेना खामानि मावनांगोन फोरोंगिरिया मोजाङै फोरोंनांगोन आरो बेखायनो फोरोंगिरि गैया दावराव जाबाय थायो आरो जोंबो बुंदों सरकारा बाध्य जानानै आसाम सरकारा आसामनि लेभेलाव एपइन्टमेन्ट बिटिआर काउन्सिला बिटिआरनि लेभेलाव एपइन्टमेन्ट टिचार केट एपइन्टमेन्टनि खामानिखौ मावदों आरो फारसेथिं थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि एपइन्टमेन्टनि खामानिखौबो सरकारा गावनि कमिटमेन्ट बायदियै बिटिआर सरकारा दिनै मावगासिनो दङ आरो बेनि थाखाय प्रमद बर' बिथांखौ धन्यबाद आङो दिनै बावदों बिथांनि इनिसिएटिभआव जोंनि इयुथ आसामनि 26 लाख आनएमप्लयड इयुथनि थाखाय आसाम सरकारा 1 लाखनि एपइन्टमेन्ट आरो बिटिआरनि इडुकेटेड आनएमप्लयमेन्टनि थाखाय बिटिआर काउन्सिला सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डजों जि एपइन्टमेन्टनि प्रसेस बियो मोजां प्रसेसआवनो दिनै सोलिगासिनो दङ दा बेखायनो मेरिटनि आधाराव गावनि जि माने क्वालिटि बादायलायनाय बिनि आधाराव बयबो जाहाथे मोननो हागोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो फरायनायनि उद्देश्यआ गावखौ दैदेननाय गावनि लिडारशिप गावखौ जिउखौ मोजाङै सामलायनाय बे उद्देश्यखौ लानानै बयखौबो फरायनो खावलायबाय आरो जोबनायाव जे जोंनि समाजारि थासारि बे समाज बेबस्थाखौ उन्दै बैसोआव हाबा जानाय जौ जुवानि बाथ्रा गोदोनिफ्राय बुंबोदों दायना दायनि खोथा गोदोनिफ्राय बुंबोदों आरो लोगोसेनो जे हिउमेन ट्राफिकिं मानसि लांखारनाय जों मालाबा शकिं जायो मालाबा गोसोआव दुखु मोनो मालाबा गावनियावनो जोङो कुइसन जायो जोङो नायदावनानै नुजोब्ला गावनियावनो गोलैनाय बायदि जे जोंनि समाजाव दा गोदान मोनसे ट्रेन्ड जादों मबाइल फेसबुक वाट्सएप टुइटार माबा माबि बे रिल बानायनाय इउटिउबनि गेजेरजों हाबा जानाय न'खरनि
सोरनिबा बिसि सोरनिबा बिमा सोरनिबा बिब' सोरनिबा बिबाजै दिनै हाबा जानाय परियालासो गन्दगल जानानै गुबुनजों खालामनाय थासारिया बर' हारियाव मोनसे केवास थासारि लाबोदों। बेखायनो बेखौ बन्द खालामनांगोन। बर' बिमा गौथुमा दिनै खामानि मावगोन। आइजो अनसाय आफाद दङ, आइजो अनसाय आफादा गावनि खामानिखौ मावगोन। एबसुजों थानानै बर' बिमा गौथुमा खामानि मावगोन। आरो बे वुमेन इम्पावारमेन्टनि थाखाय चाइल्ड मेरेज बन्द खालामनांगौ, ड्राग्स बन्द खालामनांगौ, जिर' टलारेन्स ड्रागनि सायाव जों खामानि मावदों। खुनु जाहाथे रिहेब सेन्टाराव थानो गोनां जाया आरो ट्राफिकिंनि हेंथायै गुबुनजों खारलांनायनि हेंथायै जों स्ट्रंलि खामानि मावगोन। आरो बे मोनसे आत्मबिश्वासखौ आं होनायनि गेजेरजों जोबनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर रेकर्ड आरो बे इमप्लिमेन्टेसन बिनि इयुन भबिष्यतखौ नोजोर होनानै आरो आल्टिमेट बे गासैबो मावनायनि उनाव जाफुंसारनायनि उनाव गासैबो अधिकारखौ मोनखांनायनि उनाव जोबथा बड'फानि जे थांखि दंमोन, आलादा रायजोनि जे थांखि, बेखौ जोंनि बिख्लो मेलेमाव दङ। मावनायनि खोथा गैया आरो जोङो जेब्लायबो गोसो होथाबनानै हाबा मावनांगोन। हारिनि सार्थ माहारिबाद जातीय सत्ता जातीय स्वाभिमानखौ लानानै आफस खालामनाय नङा। आं फोजोबबाय। गोजोन्थों।